खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ गासै सोलोंथायारि फसंथानफोराव फालिनो फोसावदों आसाम सरकारा। गासै गोजौ सोलोंथायारि फसंथानफोराव फैगौ 31 मार्च खालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ छात्र दिबस एबा फरायसा सान महरै फालिनो फोसावदों रायजो सरकारा। बिसायख'थियारि दुंहाव बार बारजेननाय समावनो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बेरेखा दोलो BPFनि सायाव बेरफ्रुसार बाथ्रा बुंदों। खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङोदि थांनाय समनि बारहावाया जुदा। बै समाव रायजो राजाफोरा बुजिसोनो हायाखैमोन। बर' अबर' मोनसे थासारिनि गेजेराव बेबो हाग्रामा महिलारिनि गोरोन्थिनि थाखाय BPFनि भुलनि थाखाय मोनसे बर' अबर' थासारि दंमोन। बेखौ सोरबाया चान्स लानानै देरहालांदों। नाथाय दिनैनि समा बे नङा। रायजो राजाफोरा बुजिबाय होनना बिथाङा बुंबावोदि रायजो राजाफोरा BTC सरकारनि सायाव मोनसे आस्था फैदों। जोंनि एलायन्स सरकारनि सायाव फोथायनाय फैदों। बिनि थासारिखौ हाग्रामा महिलारिया हमथानो हानाय नङा। बिथांमोना थेर बेथेर जालांबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा देरहानायनि सिमांखौ नुयैयानो मोजांसै आंनि मथेब्ला होनना बिथाङा बुंथिबावो। चिराङाव बन लायनो थांना हाजोनिफ्राय गोग्लैनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा जायो। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना आमगुरि थानानि आमटेका रेन्जनि मावरिया हाजोआव मैया सासे बन दानग्रानि गोथै देहा मोनदों। जिउ गोमानाय सुबुंखौ सिलबारिनि जमुनागुरिनि थागिबि 35 बोसोर बैसोनि प्रदीप नार्जारि होनना सिनायदों। थांनाय शुक्रबाराव प्रदीप नार्जारि आरो अक्सिगुरिनि उमेश बसुमतारिया बन दाननो थांदोंमोन। बेबादि समावनो SSB आरो हाग्रा बिफाना सेबनायनि सुलाद मोननानै सानैबो खारखोमानो नाजानायावनो प्रदीप नार्जारिया हाजोनिफ्राय गोग्लैना गोमादोंमोन। मैया मावरिया हाजोनि आफाङाव प्रदीप नार्जारिनि गोथै देहाखौ मोननाय जायो। उनाव हाग्रा बिफान आरो आमगुरि पुलिस थानानि हानजाया गोथै देहाखौ बोखांना थानासिम लानानै थाङो। बयजोंबो मिथिसार जानाय सेलेब्रिटि इनफ्लुएन्सार इउटुबारफोरनिसिम मिरुनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मन्थ्रिनि गांसे बोसोनारि लाइजाम। सेलेब्रिटि इउटुबारफोरखौ अनलाइन गेम्बलिं बेटिं एप प्रमोशन एडभार्टाइजमेन्ट होनायखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों। जायखिजाया ससियेल मिडिया पस्ट एकाउन्टफोरा बेबादि अनलाइन गेम्बलिं बेटिं एपखौ प्रमोशन खालामोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होनना थांनाय 21 मार्चआव बोसोनारि लाइजामनि गेजेरजों फोसावदों मिरुनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मन्थ्रिया। 14 नं चिरां दुवाराव BPFनि सा 8 लाइमोनफोरा UPPL दोलोआव हाबफैदों। दोलो सोलायनाय एबा गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव जयेन जाहैनाया राजखान्थि मुलुगाव साधारन बाथ्रा। बेबादिनो 14 नं चिरां दुवाराव BPFनि सा 8 लाइमोनफोरा UPPLआव जयेन जायो। जयनिं जानाय लाइमोनफोरा खौरांगिरिनि सोंथियाव ओरैबायदि बुङोदि जों BPF दोलोनि मावनायखौ मोजां मोनाखै। बेनिखायनो EM रन्जित बसुमतारि बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै दिनै बिथांनि न'आव फैनानै आखाइ हमफैदों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।